बेयाव देबी मन्दिर दङ जाबाय नेपालनि मोनसे रिजार्भ बा हाग्रामा बे हाग्रामानि गेजेराव दङ बिथोराव थांबावब्ला आरो दंबावो जाहैबाय 2-3 घन्टासो बिथोराव थांबावोब्लाथाय मोनसे मन्दिर दं जाहैबाय हाजोआव दा जों नैबेयाव दसे बेरायबाय जोबोद निजोम जायगा जोबोद सारि सारि साल बागान जोबोद गोलाव थाबायबोबाय जोङो नै बे प्लेसजों बे लामाजों So nice place. नैबे जाबाय दालां या आंबो गाखोनोसै या नै लहानि गोजाखा नोगोदसोखा नै बेयाव आरो मबाइला गलाङोब्ला मोनखानाय नंला आखाइनिफ्राय सख'ना लायोब्ला खुनु सुबिदा गैखाया मोननायनि वाव बिउटिफुल प्लेस मेगन सानो नाङा आरो फैफानो लुबैनाङा ओरैबायदि गुसु सुदेम बेखौ बुंनानै फोजोबनो हाया नैबे ओंखारलांनोसै जोङो टाको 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 वाव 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 मबाइला गोलैलांबा मोनगागोन नैबे मोनसेबाव नैबे बिथांमोना आदामोना जोंखौ दा लामा दिन्थिगासिनो आरो नैबे प्लेसाव लाबोदों बहुद बहुद धन्यबाद होनांगोन बिथांमोनखौ सिमांफुरि बायदिसो नुलायलांदों नै सिमांफुरिसो जेनेबा नै जोंना आफादगिरियाबो नोगोद गोसोथोखादों जाहैबाय जायगाखौहा